Hello लोगोफोर वेलकाम back to my channel आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय दिनैहाय नै आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना नायलांदो आंनि बे गोदान भिडिअखौहायो थ'दो लोगोफोर आंजों लोगोआव दायो नै खेबसेयावसो फैबाय नोंथांमोना साननो हागौ गारिजों फैनाया अट'जों फैनानै मारै बेयाव सफैखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो मोनथिखागोन नोंथांमोना नायलांफाबाय था दायो नै जोङो अर्डार होनानै जिरायबाय आरो सफैथ'वाखै गारियाहायो हुन्डाइ श'रुमावहायो दोनबोनाय जादों आरोना दा नायलांबाय था अब्लानो मोनथिगोन मानि थाखाय जोङो दोनबोदों ओमफ्राय मा खारननि थाखाय बेयाव फैनांगौ दसेनि थाखाय अब्लानो नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो नायलांजोबबानो ओमफ्राय दायो नै अर्डार खालामनायाबो सफैबाय दायो जानानै लाग्रोनोसै नोंथांमोना नायलांफाबाय थादो आरो भिडिअखौ जोबजासिम नायदे आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होलां आरो लाइक शेयारबो खालामनानै हो Pero mana gitu nunggu. Kopi dong dah. Oh, cuma. Last na dah pay siya. Samram angkat je. Kamu pernah ini? Kamu dia apa ini? Jangan ini. Naik ni ada konsep macam laptop bagi nak go. Biar jom sekarang saya naik ni. Biar kau saya jadi kau kalau macam ni. Pocari, lagi. Maburi. 10 taka. 10 taka. Maburi 10 taka. 30 taka. Jangan daya beliau dong mana logoper. Đâyคือทำกันนะมาบันไดตรงนั้นเลยเหรอเกิดที่ทำนั้นขอไปด้วยđây khả bái đây Gariaจะหายชุดผมจะเดินอินที่เดินไปที่ร้านเนอะเดี๋ยวคนด้วยให้ทำชาติฉันไปไว้ในระบบส่วนมันจะได้ที่คนไหนกันที่มันอะไรโจ้ซึ่งข้างในมันอะไรซึ่งนั่นนี่เหรอสิ่งไหนก็ต้องมันอะไรเช่ที่บ้านใช่เหมือนได้ทำกันเนอะมันเสียเนอะทำกันเนอะมันนี่มันเสียเนอะmình với nào á? Nó mình thôi rồi. Mình với này. Rakan. Mình tới đầu đi. Nên rồi bán nữa mình đi xin vé này đầy á
जोंहाय फिरफिलि गाखोलाय अट' गाखोलाय गाखोबाय Sini जोंना गारिया hari bosok palelo ye ko problem ye ampat ini mudah deh Dale. गारिखौनो साफा एन्जरा अरना होजोबदों जे फिल्टार थायोना बेखौहायो अरफ्लेना होजोबदों ओमफ्राय इन्जिन चेक खालामनो होबाय थादोंमोन बेनिखायनो लाबोनाय जाबाय गारिखौ लाबोनानै मोनथिबाय आरोना कि एन्जरा अरफ्लेजोबदों एन्जर अरनायनि थांफिनसै नै जोंहा जाबाय गारिया दसेनो अट' गाखोलाय दसेनो मा गाखोनांबाय बे एन्जरानो अरफ्लेजोबदों सिङाव मा होनो बेखौ एन्जर अरनाया फिल्टारखौनो साफा एन्जरा अरजोबनानै इन्जिनानो साहा सोलोंदोंला लोंनोसै लोंनो ओमफ्राय ओंख्रिया संहैनांगौआ दा संबाय थागोन मालासो जाखायो नालाय नयथासो जाखायो दा 6ता जादों सुनानै दोनगोन बियो सङाबाबो एखमबालाय सङो बेस्पा स्कुटि सोरनोबा नांगौबा लोगोफोर जाबाय दासो जि टाइम दहाय 4:30 फैदोंमोन जोङो 6ता जालायबाय ओमफ्राय नोंसिनि जाया नालाय ओंखायनो एसे खेबसेयाव थांबाय आरोना नोंथांमोननो नुखाबाय जाबाय ओमफ्राय दा साहा लोंनो लुबैदों नै बोराया लोंनोसै बेलासियाव आरो बेलासियाव साहा लोंनो लुबैयो नालाय एसे लोंनोसै थाबायबाय नै साहा लोंनो फुड प्लाजायाव फेभरेट होनदों फुड प्लाजाया साहा लोंनो थाखाय बङाइयावबाथाय गारि दोननोनो जायगायानो मोननो नागिरालै Yan nung da. थांबायनो ना दङ सिमा जायो दायो नै न' मोनफैफिनबाय ओमफ्राय दा मोनायावबा एन्जरा मा खालामना दोनबावो गारिखौनो दस्रा साइडआवसो दोननांसिगोन मोनानि भिउआ नै जोंना लोगोफोर नायनोबा एकदम स्रांखा मोनाबाबो थाबायबाबो जेबो अरजाया मोनानि भिउखौ देखायबाय नै दायो जोङो सफैफिनबाय गारि बानायखांनानै न'आवहायो नायदो नै गारियाबो थिग जाबोबाय सोलायनांबाय बे फिल्टारखौहायो अरफ्लेजोबखाबायमोन आरोना फिसानो ओमफ्राय इन्जिना चेक खालामनांगौ देखायबाय थाबाय ओमफ्राय बानायबाय बानायखांबाय दायो हाबसै आं न'आव
Hamsi no. Sunni mobile.